खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ थारैनो मोनद' हारिनि एसटिखौ होमारसिगोन नामा भारत सरकारा मख'नो गोनांदि बे समाव आरोबाव आसामनि थागिबि हारिफोरनि गेजेराव मोनसे सोमावसारनाय हाबाफारि जालाङो। आहम हारिया गोबाव समनिफ्रायनो ट्राइबेल सिनायथिनिफ्राय गोजानाव थानाय बावैसो सिगां आसाम सरकारनि बेरेखा फिन आरोबाव हारियारि महरै सिनायथि होनायखौ दाबि खालामनानै थामहिनबा गावसोरनि एसटि मर्यादाखौ मोनफुंनो थाखाय सुबुंगौमा सोमावसारनायखौ लाबावदों। रबिबाराव धेमाजि सोहोरनि लामाफोरा आहम सुबुंफोरनि आवाजखौ दिखांनायखौ नुनो मोन्दों। न' एसटि न' रेस्ट बायदि स्ल'गानजों बिथांमोना सोमावसारदोंमोन। जों थैब्लाबो हारिसानि थामोन्दाखौ नागिरनानैसो थैगोन। हेमन्त बिश्व शर्मा गो बेक, बिजेपि सरकार गो बेक बायदि स्ल'गानजों बिथांमोना गोमखांहोदोंमोन। आहमनो ट्राइबेलनि थाथाय होनांगोन। न' एसटि न' रेस्ट आरो 20,000सो बांसिन टाइ आहम सुबुंफोरा गावसोरनि मोन्थोरजों अख्रांखौ सोमावग्लुंदोंमोन। बेराफारसेथिं सोमावसारनाय हाबाफारियावनो रुंसारि जुबिननि समायना देंखोजों धेमाजि टाउननि कर्ट फोथाराव रिंखांहोदोंमोन। असमिया हारिमुनि आत्मा महरगिरि जुबिन गार्गखौ मान बावनायनि उनाव गोख्रों हेंथा सोमावसारनाया जागायजेनदोंमोन। दुलाराय थाइ आहम फरायसा आफादनि धेमाजि जिल्ला कमिटिया मोन 8 फोलेर आरो मोन 12 थाइ आहम आफादफोरनि हेफाजाबजों खुंफुंजानाय बे हाबाफारियाव अल टाइ आहम फरायसा आफादनि गाहाय बोसोनगिरि दुलाल बरुवा, अल टाइ आहम फरायसा आफादनि आफादगिरि बसन्त गगৈ, टाइ आहम हारिनि दैदेनगिरि गलब गगৈ, जिल्ला आफादनि आफादगिरि बाबलु बरगहाय आरो जथुमानि मासिगिरि ललित दिहिंगिया बिथांमोना बाहागो लादोंमोन। बिथांमोना गोबाव समनिफ्रायनो टाइ आहमफोरनि शिड्युल ट्राइबनि माननिफ्राय जानगाराव दोननायनि थाखाय मिरु आरो हादोरसा सोरखारनि बेरेखा गोख्रों हेंथा सोमावसारबोबाय थादों। बे फारागथिनि हेंथायै गासै टाइ आहमफोरा खौसे जानायनि सम जाबाय होनना बिथांमोना सोमावसारनायाव बुङो। दैदेनगिरिफ्रा बुंदों दि जुदि टाइ आहमफोरा सोरखारनि हेंथायै गसंथाया अब्ला बे हारिया माब्लाबाबो मोननांगौ गनायथि मोननाय नङा। गावनि गोसो गुदुं बिबुंथियाव बुङो दि बिथांमोना थांनाय 12 बोसोरनिफ्रायनो आहम हारिया ट्राइबेल सिनायथिनि थाखाय जुजिबोगासिनो दं आरो बे सोमावसारनाया थार मोनथायनि थाखाय नागिरनाय। जुदि जों बे थार मोनथायखौ मोना अब्लासिम जों बेखौ सोमावसारनाय लाबाय थागोन होनना बिथांमोना आवाज दिखांदों। दा बुंनो थाङोब्ला बिटिसिआवबो गोबां समावनो मोनद' हारिफोरा गावसोरनि एसटि मर्यादाखौ मोननो थाखाय सोमावसारबोबाय थादों। थारैनो हाग्रामा महिलारिनि सोरखार खुंथाय समाव एसटि मर्यादाखौ बिथांमोना मोनफुंमारगोन नामा? बे मोनसे गेदेर सोंलु जानानै फैदों। नोंथांमोना बेनि सायाव कमेन्ट फोरमायहरनो हागोन। नैथि खौराङाव दङ बिटिसिआव हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ दोलोनि सोरखारा फैनाय लोगो लोगो माखासे बिथिंखौ सोलायनाय नुनो मोन्दों। बेबादिनो टिसिएलसिसिनि सोद्रोमा एबा मासिगिरि जानो थाखाय हायार सेकेन्डारि एबा ओइचएसल' पास जानांगौ। बिसिडिसिनि सोद्रोमा एबा मासिगिरि जानो थाखाय थाखो 10 उथ्रिनाय जानांगौनि थाखाय बे खान्थिखौ थि खालामनाय होनायनि थाखाय बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिखौ बाख्नायनांगोन। मख'नो गोनांदि बिसिडिसिनि मासिगिरि जानो थाखाय सोद्रोमाया मेट्रिक उथ्रिसारनायल' जानांगोन आरो टिसिएलसिसिनि मासिगिरिया ओइचएस उथ्रिसारनाय जानांगोन होनना फोसावदों बिटिसि खुंथाया। थामथि खौराङाव दङ गोबां बोसोर सिगांनिफ्रायनो अरुणाचल प्रदेशआव सासेबो आइजो आइपिएस जायैनि उनाव आसामनि नसुंसे रायजो अरुणाचल प्रदेशनि तेनजिं यांकिया इन्डियान पुलिस सार्भिस थामहिनबा आइपिएस जानो हानाय गिबिसिन अरुणाचल रायजोनि आइजो महरै जारिमिन सोरजिनो हादों। ब्रैथि खौराङाव दङ BWF बुहुमनां जुनियर चेम्पियनशिपआव तानभि शर्मानि गोसो बोनो हानाय दावबायनाया आइजोफोरनि हारसिं थाखोआव सिलभार मेडेल मोननायजों जोबनानै थांबाय। भारतनि 16 बोसोर बैसोनि गेलेगिरिया फाइनालआव थाईलेन्डनि पिचिस प्रिसाकजों थोंजोङै गेमआव जेननो गोनां जादोंमोन। थेवब्लाबो बिथाङा सिलभार मेडेलखौ सिगाङावनो लाखांखाबायमोन। बे जाफुंसारनाया भारतनि बेडमिन्टननि थाखाय मोनसे गेदेर माइल खुन्थिया जानानै फैदों मानोना तानभि शर्माया 17 बोसोराव बुहुमनां जुनियर चेम्पियनशिपआव मेडेल मोननो हानाय गिबिसिन भारतारि आइजो जानो हादों। फरायसाफ्रा गुन गोनां सोलोंथाइ लानानैसो मुगानि बादायलायनायाव बाहागो लानांगौ। बे बाथ्राखौ बुंदों खोरोमदावआरि बिथाङा। सिमेन्ट सापरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सिमेन्ट सापरि बर' फरायसा थुनलाइयारि आफादनि जथाइ बानजायनायाव खुंनाय 24थि बर' फरायसा जथुम 2025खौ मैया सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों सानजारि नोगोराव थानाय सिमेन्ट सापरि फरायसालिमानि हारिमु नब्लाङाव खुंफुंनाय जायो। बेजोंनो लोब्बा लाखिनानै सिमेन्ट सापरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दोमैलु बसुमतारिया मासि लानानै दैदेननाय गेवलां मेलखौ बेखेवनानै होदोंमोन।
बर' थुनलाइ आफादनि मानगोनां नेहाथारि सोरजिला औवारिया हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा गेवलां मेलाव थांखि जानाय बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लाबावो। आहाम बोराइ बाथौ इंराजि जौसिन गेजेरारि फरायसालिनि गोरायुं बिदिसर दैमारि बिथाङा बर' फरायसा जथुमनि गेवलां मेलाव माननि आलासि महरै बाहागो लाबावो। मिरु एबसुनि बुंथिगिरि मानगोनां अबिद नार्जारि नेहाथारि बड'सा ब्रह्म सुबुं फोनांजाब नेहाथारि रुबुं केरकाटारि धेमाजि जिल्ला एबसुनि आफादगिरि हिरनय सोरगियारि बोसोनगिरि लकेन बसुमतारी धेमाजि जिल्ला एबसुनि दैदेनगिरिफोर सिमोन सापुरि फरायसालिमानि बर' बिफाननि बिफान गाहाय सबेत बसुमतारी एसबि बर' गोजौ फरायसालिनि गोरायुं सनेस्वर बसुमतारी उदालगुरि जिल्ला एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि सालबेसन मोसाहारि ओनसोलनि फोरोंगिरिफोरजों लोगोसे सिमोन सापुरि फरायसालिमा सिमोन सापुरि जौसिन गेजेरारि फरायसालिनि सिमोन सापुरि गेजेर गोजौ फरायसालिनि कमार्स फरायसालिनि गोबां फरायसा फरायसुलिफोराबो बाहागो लादोंमोन। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों मुलुगनां थाखोनि मोनसे सोमोनांथाव आरो मिथिनो गोनां खौरां। थारैनो बुहुमाव टरेन्जा मुंनि हादोर दंमारोना? टरेन्जा हादोरा बुहुमनि बबे खनायाव दं? माब्लाबा नोंथांमोना खोनाफेरदोंना? आमेरिकानि मोनसे बिरखं गाथोनाव नुनो मोननाय जादों सासे मुस्लिम आइजो। जाय आइजोआ सिनाय मोनै हादोरनिफ्राय पासपर्ट लानानै JFK बिरखं गाथोनाव फैदोंमोन। पासपर्टआव मख'नाय दं टरेन्जा हादोरनि मुं, नाथाय बेखौसो सोमोनांदों, बेखौसो सावरायदों, बेखौसो समाजारि बिजोङाव गोबां खेब सावरायजानायखौ नुनो मोन्दों दि थारैनो टरेन्जा हादोरा बुहुमाव दंमारोना? आरो बुहुमाव जुदि दंमारोब्ला हादोरनि मुंखौ माब्लाबा नोंथांमोना खोनाफेरदोंना? मोनसे रिपर्टआव फोरमायथिनाय बादिब्ला टरेन्जा हादोरनि पासपर्ट लानानै फैनाय सासे आइजोआ गिबियाव जापाननि टकिअ'निफ्राय निउयर्कसिम दावबायदोंमोन। बेनि उनाव आइजोआ JFK बिरखं गाथोनसिम फैदोंमोन। नाथाय सोमोनांथावै बे सिनाय मोनै हादोरनि पासपर्टखौ लानानै नुनानै सिकिउरिटिफ्रा सोंलु खालामनो एबा सोंलु दिखांनो थाखाय लानानै थांबाय थानाय समाव आइजोआ बबेयावबा गोमानानै थादों। थामहिनबा आइजोआ गोमोरदों होनना रिपर्टआव फोरमायदों। मख'नो गोनांबावदि मोनसे सोमोनांथावै हादोरनिफ्राय पासपर्ट लानानै गिबियाव टकिअ'आव फैदोंमोन, जाय हादोरा बुहुमावनो गैया। अक्ट'बर 2025 मायथाइयाव माखासे बिथांजोनि सावगारि आरो भिडिअ'फोरखौ ससियेल मिडियायाव शेयार खालामनाय आरो भाइरेल जानायखौ नुनो मोन्दोंमोन। गिबियाव टिकटकआव भाइरेल जादोंमोन मोनसे भिडिअ'आ सासे आइजोआ टरेन्जा मुंनि हादोरनिफ्राय पासपर्ट लानानै टकिअ'निफ्राय जन एफ केनेडी इन्टारनेशनेल एयारपर्ट थामहिनबा JFआव सफैनाय नुनो मोन्दोंमोन। आरो बेयाव सफैनायनि उनावनो सिकिउरिटिया बिथांजोखौ सोंनाय फिननाय दिखांनो थाखाय एबा लानानै थांदोंमोन मोनसे रुमाव। बेयावनो आइजोआ दसे समनि उनावनो गोमादोंमोन होनना सुलुङाव फोरमायदों। बाथि गारलाबाथा बसुमतारी टेलेन्ट एवार्ड 2025 खौ नयनमणि बर'नो गथायबाय। बर' बिजोङाव फरायनानै मेट्रिक आनजादाव गासै आसामनि गेजेरावनो बांसिन जौखोन्दो मोननो हानाय फरायसानो गारलाबाथा बसुमतारी पाब्लिक चेरिटेबल ट्रास्टआ बोसोरफ्रोमबो गारलाबाथा बसुमतारी टेलेन्ट एवार्डखौ होबोबाय थादों। बेबादिनो बर' बिजोङाव फरायनानै बे बोसोरनि मेट्रिक आनजादाव 93.50 जौखोन्दो मोननो हानाय तामुलपुर जिल्ला बानलुबारि गामिनि बिष्णु बर' आरो लक्ष्मी बर'नि फिसाज्ला तामुलपुर UN एकाडेमिनि फरायसा नयनमणि बर'नो 15थि गारलाबाथा बसुमतारी टेलेन्ट एवार्ड 2025 खौ गथायबाय। गारलाबाथा बसुमतारी पाब्लिक चेरिटेबल ट्रास्टनि मासिगिरि राजेन्द्र मोसाहारि, आखान्थि मासिगिरि चम्बु कुमार बसुमतारी, एट'रनि जयन्त दैमारि, क'क्राझार जिल्ला एबसुनि बुंथिगिरि मोगथां बसुमतारी, तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बासिराम बसुमतारी, रामफल बिल दखरा एबसुनि आफादगिरि जाहार ब्रह्म आरो गाहाय नेहाथारि मुसुखा बसुमतारीनि जथायै नुजाथिनायाव नयनमणि बर'जों लोगोसेनो बिथांनि बिमा आरो बिफाखौ दुंब्रुदै बरायो आरो मान बावनाय जायो। आसामनि मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गनि रुंसारि जानाया 1 दान जाबाय, नाथाय दासिमबो बिथाङा न्यायखौ मोनफुंनो हायाखै। थांनाय 19 सेप्तेम्बर खालि सिंगापुरनि मोनसे आइलेन्डआव रुंसारि जादोंमोन बिथाङा। नाथाय बिथांनि सोमोनांथाव हरखाबै रुंसारि जानानै थांनायाव आसामावल' नङा, गासै भारतनाङैनो लाख लाख जुबिनखौ मोजां मोनगिरि बिथांखौ अनसायगिरिफ्रा दुखुआव गोग्लैदों आरो दिनैसिम बिथांनि न्याय मोननांगौनि थाखाय दाबि दैखांबोबाय थादों। बेबादि हरखाबै रुंसारि जानायनि सायाव थार बिजिरनायखौ मोननो थाखाय गोख्रोङै सोमावसारनायबो जाबोबाय थादों आरो सोमावसारनाया दिनैसिम जोबनानै थाङाखै। बिथां देंखोगिरिनि रुंसारि जानायजों लोब्बा थानाय माखासे दैदेनगिरि सुबुंफोरा
जोबथेसालियाव थाहैनांदों आरो बिथांनि रुंसारि जानायजों लोब्बा थानाय माखासे दायनिगिरिफोरनि सायावबो थार बिजिरनाय मोननो थाखाय रायजो नाङै सोमावसारदों। देंखोगिरि जुबिन गार्गनि रुंसारि जानायाव लोब्बा थानाय माखासे दायनिगिरिफोरनि सायाव थार बिजिरनायखौ मोननो थाखाय रायजोनि लाख लाख सुबुंफोरा ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां शेयार खालामनाय, गोबां पस्ट खालामनायखौ नुनो मोन्दों। जेरै #Justice for Jubin, We Need for Jubin Garg बायदि पस्टनि गेजेरजों बिथांनि थार बिजिरनायखौ मोननो थाखाय हगारनायखौ नुनो मोन्दों। फेसबुकनि गेजेरजों, इन्स्टाग्रामनि गेजेरजों, इउटुबनि गेजेरजों आरो बेनि गेजेरावनो #Justice for Jubin Gargनि मोनसे पस्टआ डिजिटेल सोमावसारनायनि गेजेरजों 2 मिलियन जाबाय। थामहिनबा 20 लाखनिबो बारा पस्ट खालामनायखौ नुनो मोन्दों। बर' आइजोनि मोनसे जाफुंसारनाय। बाक्सा जिल्लानि कृष्णा बसुमतारिया न'आवनो आसार बानायनानै जाफुंसार जानो हादों। बाक्सा जिल्लानि मानास हायुङारि हाग्रामा साखाथिनि माजराबारि गामिनि कृष्णा बसुमतारिया बायदि बायदि रोखोमनि आसार बानायनानै गावनि न'खरखौ सामलायबोनायजों लोगोसेनो सासे जाफुंसार आइजो महरै सिनायथि जानो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला कृष्णा बसुमतारिया न'आवनो थानानै थाइजौ आसार, खान्थाल आसार, बानलु आसार, आमलाइ आसार, जलफि आसार, फान्थाव बिलाथि आसार, जामुनि जेलि, मोदोमफुल जेलि, खारदै आसार, आमलाइ बिदै, नारें जुम्ब्रा, नारें खमलानि बिदै, माइब्रा बिदै, अमा बेदरनि आसार बायदि रोखोमनि गुबुन गुबुन आरो बिदै खालामबोदों। बिथाङा बेबादिनो फालांगि खालामनानै गावखौ सुंथानो हादों आरो सासे जाफुंसार आइजो महरै सिनायथिनो हादों। आथिखालाव जोंनि बर' लाइमोनफ्रा बबे लामाजों थांगासिनो दं? माब्लाबा सोरनिबा सायाव नंखाय खोथा फोसावनाय, माब्लाबा सोरनिबा सायाव गाज्रि बानसावनाय, माब्लाबा सोरखौबा समाजनि गनायजाथावै सावगारिजों ब्लेम खालामनाय, भाइरेल खालामनाय, समाजारि बिजोंनि गेजेरजों स्प्रेड खालामनानै होनाय, बेफोरबादि खालामनानै होनायखौ गोबां खेब नुनो मोनबाय थादों। नाथाय बैसोरबादि लाइमोना बेफोरबादि खालामनानै गावखौ मा दिन्थिनो सानदों? गोबां समफोरावनो फेसबुकनि गेजेरजों बायदि बायदि गनायजाथावै सावगारि खालामनाय, मेम्स खालामनाय, माब्लाबा सोरनिबा समाजनि गनायजाथावै भिडिअ एबा सावगारि मोनोब्लानो ससियेल मिडियायाव पस्ट खालामनाय जाथायफोरा जाबोबाय थादों। नाथाय बेखौ रावबो साना जे माब्लाबा सोरनिबा फिसा दाय एबा फिसा गोरोन्थियावनो गिदिर दाय गोनां जानो हागौ। बेबादिनो बिटिसिनि बारग' चिफ प्रमद बर'खौबो सोरबा दुथां लाइमोना बिबायारिनि महर होनानै AIनि मदद लानानै, थामहिनबा आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि मदद लानानै नंखायै भाइरेल खालामनानै होनायखौ नुनो मोन्दों। समाजारि बिजोङाव गोबां स्प्रेड एबा भाइरेल जानायखौ नुनो मोननाय जादोंदि जेराव प्रमद बर'खौ सासे बिबायारिनि महर होनायखौ नुनो मोन्दों। सांग्रां जाब्लानो जाबाय जायफोरा बेफोरबादि AIनि मददजों नंखाय पस्ट खालामो। माब्लाबा समाव सोरनिबा फिसा दाय एबा फिसा गोरोन्थियावनो गिदिर दाय गोनां जानो हागौ। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों। मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।